Hangda pamari. Hangda pamari. Sandes kenapa nih kau? Logoफोर दायो आङो नैबे फंबायमोननाव सोलोंसाफोरनाव सोंसै आरोना नैबे सप्तानैनि गेजेराव आं मा मा आयदा होदोंमोन बा लेसनफोर होदोंमोन दा बेखिनियाव बिथांमोना मोनबेसेसो आवगायनो हादों बेखौ आं बिथांमोननियाव साफा साफानाव एसे सोंसै आरोना गिबि गिबियावनो लोगोफोर नै आं नैबे फंबायनाव सोंनोसै आरोना नोंना मा नाम होनदोंमोनलाय? अनसुला दैमारि मासे सिदाव बुङोब्रा गावा अनसुला दैमारि ना थिग दङ नोंना मा आयदायाव लादोंमोनलाय? खाम आयदायाव ना दा अब्ला नोङो खाम आयदायाव लादोंना दा नोङो जागायजेननायनिफ्राय खैदिनसो जाखो बायदि मोनदों सोलोंनाया खैदिनसो जाखो ओरैनो अनुमान 15 दिनसो जाबाय ना 12-13 14 दिन ना दा बेखिनि समाव आंनि जा होनाय लेसनफोर ना बेखौ नोङो हानाय बायदि मोनदों ना मोनाखै? हा हानाय बायदि मोनदों दा एसेब्लाबो रोंनाय मोनदों ना गोरा मोनदों नामा सोलोंनायाव? एसे गोरा मोनदों ना सोलोंनायाव दा जायखिजाया मोनसे फर्मुला रोजाबना खोन्थालाय आंनो जायखिजाया मोनसे दे सासेनो आं होनाय फर्मुलाफोरखौ आरोना लेसनफोरखौ जायखिजाया दे ससे रोजाबना खोन्था जागोन दे जागोन नोंनि बैसोआ बेसेबां जाखो 10 बोसोर ना दे थिग दं दायो आं बे समाव नैबे फंबायनाव सोंगोन जोंना मा नाम मोनलाय फंबायना? मावसोमगोरा बसुमतारी ना दे दायो बे समाव नोङो बुं खाम सिफुं जि सोलोंनाय हाबाफारि ना बे आयदायाव बाहागो लानानै नों माबायदि मोनदों? मोजां मोनदों ना दा ओरैनो सोलोंजेननायनिफ्राय जों जि मोननैसो आयदाफोर होदोंमोन ना बेखौ नों माबायदि मोनदों रोंनाय मोनदों ना? हानाय मोनदों दा खस्थ'आथ' एसे मोनखादों नाजानायनि गेजेरजों एसेब्लाबो हाबाय आरोना बे 12 साननि गेजेराव बा 15 साननि गेजेराव ना दा जायखिजाया मोनसे फर्मुला एसे ससे बुंनानै होलाय नोङो आं होनायनि मोनसे एसे बुरजा बुंलाय एकदम दायो बे समाव नै जोंहा नैबे नानि सासे दङ आरो नैबे सासे दङ सानैखौबो सोंगोन आङो खेबसेनो सानैखौबो सोंगोन नोंना मा नाम मोनलाय? पिंकि बसुमतारी आरो नोंना? बिरगोस्रि दैमारि ना नोंसोर मायाव लादों? खाम सानैबो खाम ना जोंहा नैबे फंबाय सासेयाबो खामाव लादों दा खाम सोलोंनानै माबायदि मोनदों नोंसोर गोसोखौ? मोजां मोनदों बे 15 साननि गेजेराव हानाय बायदि मोनदों ना मोनाखै? मोनदों दा अब्ला नोंसोर जायखिजाया मोननैसो बा मोनसे आरोना जायखिया फर्मुलाखौ रोजाबना देखायलाय दे नों पिंकिया रोजाबग्रोना देखायदो जायखिजाया मोनसे आरजनि ताल माखि दे नोंबो मोनसे जायखिजाया फर्मुला रोजाबलाय दे जागोन दे नै लोगोफोर जोंहा सासे उन्दै बिनानाव दङ नै नानि बिथाङाबो सोलोंनो होनना गोसो गुदुं जानानै फैगासिनो मालाय खाम ना सिफुङाव मोनलाय नोंना? सिफुं ना मा नाम मोनलाय नोंना? मिजिंस्रि बसुमतारी ना नों दामनो गोसो जादों नोङो ना दामनो लुगैयो दा अब्ला नोङो बे समाव सिफुं सोलोंनानै गोसोखौ माबायदि मोनदोंमोनलाय? मोजां मोनदों बे 12 बा 15 साननि गेजेराव नों माबा मोनसेसो आयदाफोर रोंदोंना रोङाखै? रोंनाय मोनदों दा बुजिनाबो मोनदों दा एकदम दे अब्ला नों जायखिजाया मोनसेसो बुंलाय फर्मुलानि बेलायावनो बुंबा सिफुंनि बागैनो माबा मोनसे बुंलाय
बढ़िया दायो जोंहा नैबे समाव नै फंबाय सासे दङ नोङो मायाव लादोंमोनलाय सिफुं ना नोंना मा नाममोनलाय सान्थौ दैमारि ना दा अब्ला सिफुं लानानै नों गोसोखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों सोलोंनानै मोजां मोनदों ना एसेब्लाबो रोंनाय मोनदों ना मोनाखै मोनदों दा खैदिन जाखो अनुमान 13-14 दिनसो जाबाय ना दा अब्ला बेखिनि समाव नोङो आंनि जा आयदा होनायफोर ना फोरोंनायफोर बेखिनिखौ रोंनाय मोनदों दा ना दा अब्ला जायखिजाया मोनसे फर्मुला रोजाबना देखायलाय लोगोफोर नै जोंहा सासे फंबाय दंबायो दा नोंनि नामखौ बुंलाय मा नाममोन उदांसा बसुमतारी ना दा अब्ला नोंबो मा आयदायाव लादों नोङो सिफुङाव ना सिफुं दामनो गोसो जादों आदसा दा अब्ला बे 12 साननि गेजेराव सिफुंखौ सोलोंनानै नों माबायदि मोनदों रोंनाय मोनदों ना मोनाखै हानाय मोनदों दा ना अब्ला जायखिजाया आं फोरोंनायनि मोनसे बाहागो बा फर्मुला एसे रोजाबना खोन्थालाय सारे सा बढ़िया ठीक दं लोगोफोर जोंहा नै सासे फंबाय दंबायो नों मायाव लादोंमोनलाय सिफुङाव ना मा नाममोन नोंना फोजाखां नार्जारि फोजाखां नार्जारि ना बिराद मोजां मुं बेनिफ्राय गामियाव नोंखौ मा होननानै गाबज्रि मिथिबाय टेंगे बस टेंगे बस होननाया बेबायदि गाबज्रिबाय थायोना लोगोफ्रा नोंखौ दा लोगोफ्रा बेबायदि बुंनायखौ मोजां मोनो ना गाज्रि मोनो नों मोजां मोनो दा थिग दं ना अब्ला बे 12 साननि गेजेराव सिफुं सोलोंनानै नोङो एसेब्लाबो माबा मोनसे रोंनाय मोनदों ना मोना मोनदों आदसा मोनमारदों ना मेगनखौ एसे गिदिर खालामलाय देलाय देलाय आरोबाव थिग दं ना दायो मोनसे जायखिजाया फर्मुला रोजाबलाय देलाय दे आरोबाव आं दा खोनाबाय नोंखौ लोगोफोर नै जा सासे फंबाय दंबायो दा बिथाङाबो खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारियाव बाहागो लागासिनो जोंहा दा बे 12 साननि गेजेराव मा सोलोंखो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बियो खोन्थागोन नोंनि माबामोनलाय आंनि मुङा थुलुंगा दैमारि ना नों मायाव लादों सिफुङाव ना सिफुङाव दा बेखिनि समाव नोङो सोलोंनानै एसेब्लाबो रोंनाय मोनदों ना मोनाखै एसेब्लाबो रोंनाय मोनदों खाम सिफुंखौलाय मानो सोलोंनो लुगैखो नों माबाफोर जाहोन दं नामा जाहोनथ' गैया माने दामनो गोसो जायो बेलेग दामनाय नुबा दामफानो गोसो जायो सोलोंगासिनो जागोन दे जाहोनाथ' दं खिन्थु थाखोमानानै दं ना